সকলো পলিটিক্যাল রিजनल पलिटिकल पार्टिया एक भोट होबो लागोन। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबावनाय जाबाय। दिनैहाय जोंनि गेजेरावहाय मोनसे खोथाया गोसारगासिनो दं ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों जि बिटिआर नि जि मोननै पलिटिकल पार्टी इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननैबो लोगो नांनानै फैबाय थानाय जि बिटिसि इलेक्शन बेयाव गेलेनांगौ आरो बे मोननैबो पलिटिकल पार्टियानो बिटिसि खौ सलायनांगौनि खोथा दिनै जोङो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारनायखौ जोङो नुनो मोन्दों। सिगाङावनो जोंनि डिफेन बर' सार एबसुनि जि आफादगिरि बिथाङा जि जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय पलिटिकल पार्टी बे राजनितिक हान्जाखौ बिथाङा खावलायदों जि जोङो खौसे जानानै जोङो बिटिआर ओनसोलाव जि मावनांगौ खामानि दं गोजोन सान्थि लाबोनाय आरो एकर्ड इमप्लिमेन्टेशननि जि मावनांगौ हाबाफोर दं बेखौ मावफुंनो थाखाय जाय मानसिफ्रा पलिटिकेलनि खर'आव जनानै दङ बे मानसिफोरखौहाय साननांगौनि सम सफैबाय होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो बुंनायखौ नुनो मोन्दों। बेनि उननिफ्रायनो दिनै गोबां रायजो राजाफोरा बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननैबो हान्जाखौ ज' जाजानो लुबैनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो लोगोसे माखासे एमपि आरो गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्राबो दिनै बेबायदि रावखौ बुंदों। नोंथांमोना सिगां डिफेन बर' सारनि बुंनाय जि राव बेखौ नोंथांमोना खोनासंनो हागोन। जोंनि लिडार्सफोरनियाव बा बे दैदेनगिरि बे कान्डारिफोरनियाव जि मोनसे दायित्व आरो रेसपन्सिबिलिटि दङ जिखि दलाव थाया मानो बे व्यक्तिफोरखौ बे सुबुंफोरखौ बे दैदेनगिरिफोरखौ मोनसे इउनाइटेड सिन्था इउनाइटेड एफर्टनि गेजेरजों दहाय आं बुंनाया पिस गायसननाय एकर्ड इमप्लिमेन्टेशन आरो जौगानाय बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै आवगायनांगौ। लोगोसे जोंनि एमपि जयन्त बसुमतारियाबो जि खौसे जानाया बियो समनि थिननाय बियो जानो नांगौ बिनि सोमोन्दै बिथाङाबो हागोन। दिनै बिसोरनि गासै बुंनाय बाथ्राफोरा मोगथाङाव महर लानो थाखाय बेसेबां जाथावना बेसेबां जानो हाथावथाव रायजोफोर नोंथांमोना सानदों नामा? दिनै मोननैबो राजनितिकनि गोरोबलायनानै खामानि मावनाया एसेबां गोरलै नङा। बिथांमोननि माखासे साननाय बिथांमोननि माखासे आइडिय'ल'जि बिथांमोननि थांखिफोर बेयो जोबोद आलादा जायो। दिनै बिसोरनि साननाय हनाय बेफोरखौ गोरोबलायहोनोनो दिनै गोबां सम लायो। दिनै बेखौ गोरोबलायहोनाया एसेबां गोरलै नङा। जुदि गोरोबोब्लाथ' बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां। मोननैबो पार्टिया लोगोसे खामानि मावोब्ला मोननैबो पार्टिया लोगोसे जौगानायनि मुङैहाय हारिनि मुङैहाय गावसोरखौ बावसोमोब्ला बियो जों बर' हारिनि थाखाय बेसेबां गोग्गाथाव जानानै फैगोन। नाथाय बे जाफुङागौआ दिनै गोबां बेले बेजेनि गेजेरजों सौसिलांनो गोनां जागोन। पार्टी हिसाबै गोरोबलायोब्ला दिनै जोंनि गेजेरावहाय पार्टी हिसाबै एना एनि खालामलायनाय मेगन साज्लायनाय गाज्रि नोजोर होनाय बेफोरो जोंनिफ्राय गैया जागोन आरो जोंनि गेजेराव सिगांनिख्रुइ गोबां गोजोननाय सान्थिया फैगोन होननानै आङो सानो। दिनै आङो जेब्ला भिडिअ बानायनो रिसार्च खालामदोंमोन अब्ला बेवहाय आङो मोननो हादों हाग्रामा महिलारि साराबो जि गोरोबनायनि एबा खौसे जानायनि बाथ्रा बुंदों। बे भिडिअआ मालानि आङो मोनथिया नाथाय बावैसो बेखौ निउस चेनेलावहाय होनाय जादों। जानो हागौ बे भिडिअआ बावैसो बुंनायनि बेनिखायनो बिथांमोना बे भिडिअ क्लिपखौहाय गावसिनि निउस चेनेलावहाय होनाय जादों। दिनै बेबायदि बुंनायनि गुबै जाहोना मा जानो हाथावगौ? दिनै बिथाङा बुंदों जे जोंनि रिजनेल पलिटिकल पार्टी बेयो लोगो नांनानै जोंनि जि बिटिसि एबा बिटिआरखौ सलायनांगौ होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा नों सिबजागोन आं सिबजागोन बेबायदि बाथ्रा फैया बेयाव जों लोगोसे खामानि मावज्लायनो हायो होननानै बेबायदि खोथा नेशनल पार्टी एनकारेज কৰিব নালাগে বিটিসি প্ৰচাৰ বিটিসিৰ ক্ষেত্ৰত মানে ৰিজনেল পাৰ্টিয়ে চলাব লাগে এই কথাটো সকলোৱে উপলব্ধি কৰিছে আৰু বিচাৰিছে। এইখিনি কোৱা নোহোৱা সেইটো কথা নাহে। মই আপিল কৰিছোঁ যে আমি সকলো পলিটিকেল ৰিজনেল পলিটিকেল পাৰ্টিয়ে এক ভোট হ'ব লাগে। কণ্ডিশ্যনটো একো থাকিব নালাগে, কণ্ডিশ্যন একো থাকিব নালাগে। মইতো আপিল কৰিছোঁই, আপোনালোকে সকলোৱে গম পাই আছে। আপোনালোকে সকলোৱে গম পাই আছে যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে চিফ বা ডেপুটি চিফ হোৱাৰ কোনো প্ৰশ্নই নাহে। এক ভোট হৈ থাকক, বিটিসি শাসন কৰক। दिनै जोंनि पलिटिकल लिडारफोरनि गोसोआव बेबायदि साननाय फैबायब्ला निस्सय जोंनि जि बिटिआरनि मोननै पलिटिकल पार्टी बेयो लोगोसे ज' जानानै खामानि मावज्लायनो हागोन। नाथाय सिङाव मा बिथांमोननि साननाया जोङो बेखौ मोनथिनो हाया। मानि थाखाय बिथांमोना दिनै बेबायदि बाथ्राखौ बुंदों जोङो बेखौ हमदांनो हाया। जानो हागौ बिथांमोना जि फैबाय थानाय बिटिसि इलेक्शन बेनि थाखाय बिथांमोना
मोनसे गोदान थांखि लानानै बेबायदि खामानि मावदों। जुदि बिथांमोना गोरोबनायनि खोथा बुङोब्ला बिथांमोनखौ पाब्लिकआ मोजां मोनगोन। बियो खौसे जानायनि बाथ्रा बुंदों, खौसे जानो लुबैदों, बेबायदि साननानैहाय भट मोननायनिसो खोथा बुंदों नामा? दिनै राजनितिकआव गोबां खोथा दिनै बुङो, गोबाङानो जाफुङो, नाथाय बांसिनानो दिनैहाय जाफुंनायखौ जोङो नुनो मोना। 100आवहाय 90%आनो दिनै नंखाय जानानै फैयो, गोबांखौनो बिथांमोना मावफुङा। बिथांमोननि बेबायदि बुंनाय बाथ्रायाबो बेबायदिसो जानो थांगासिनो दङ नामा? बिथांमोना गावखौ मोजां देखायनो, पाब्लिकनिफ्राय भट मोननो थाखायसो बेबायदि खोथा बुंगासिनो दं नामा? बे जोंनि थाखाय साननो गोनां। नाथाय आसा खालामो बिथांमोना बेबायदि साननानैहाय बुङाखै। गोसो सिंनिफ्राय बुंदोंब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय बेयो मोनसे साबजाथाव जागोन आरो जोंनि हारि जौगानायाव, खौसेथियाव, गोजोन लाबोनाय, सान्थि लाबोनायाव जोंनि जि बिटिसि ओनसोल बेवहाय गोबां मुलाम्फा जानानै फैगोन। नाथाय रायजो राजा नोंथांमोन, दिनै मोननै पलिटिकेल पार्टि ज' जानाया एसेबां गोरलै नङा। बेखौ बिथा खालामनानै दिनै बिस्वजित दैमारियाबो ओरैबायदि खोथा बुंदों, मोननै पलिटिकेल पार्टिनि लोगो नांनाया एसेबां गोरलै नङा। बिथांमोननि गेजेराव गोबां माखासे बेले बेजे सोमजियो, साननाय हनाय, मावनाय दांनाय बेवहाय गोरोबा जायो। नाथाय जुदि बे मोननै पलिटिकेल पार्टिया गोरोबनानै खामानि मावोब्ला बेयाव गावहाबो गोजोननाय दं होननानैहाय বিশ্বজিৎ दैमारिয়া মিডিয়াनि गेजेरजों फोरमायनाय जादों। কথাটো সুকীয়া আৰু তেওঁলোকে যদি একত্ৰিত হৈ যায়, তাতো আমিও কৈছোঁ এইটো ভাল কথা, কাৰণ এত বছৰ চিৰবৈৰী হৈ ফালে চলি আহে থকা এই মানুহখিনিয়ে আমি পাৰ্টি হিচাপে নাচাই ফালে যদি একেলগে বহা হয়, একেলগে বিয়া খাবলৈ যায়, একেলগে ক'ৰবাত অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানত থাকে, তেতিয়া আমাৰ অঞ্চলৰ কাৰণে বহুত ভাল কথা। रायजोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा सानो? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो हागोन। जों बयबोथ' लुबैखायो जोंनि जि मोननै पलिटिकेल पार्टि बेयो ज' जागोन होननानै, बेयो ज' जानानै खामानि मावथों आरो हारिनि थाखायहाय मोनसे जौगानाय लाबोथों, हारि रैखाथि लाबोथों, बेबायदि खामानि मावलांथों होननानै जों बयबो लुबैयो। नाथाय बेयो जाफुंगोन ना जाफुङा जों आसा खालामनि बेयो फैबाय थानाय समावहाय लोगोसे खामानि मावनानै जेन बिथांमोना मावफुङो। थेंक इउ फर वाचिं।